যে ফাইনাল রিপোর্ট जों मानखा अरो प्राय चिनि 12 टाकाजन कोन सावनो जों अरो मानखा प्राय 26,700 तिप्रामथा बीजेपी जों अरो मानखा अरो प्राय अपोजिशन हाय एके कांग्रेस प्लस सीपीएम जेटा ब्रक मानखा 4,147 बुथ्स ब्रक मानखा और 17 गुलागाटिवो बीजेपी प्लस तिप्रामथा अरो मानखा प्राय 26,976 बुथ मानखा बीजेपी प्लस तिप्रामथा और सीपीएम प्लस कांग्रेस प्लस सीपीएम मानखा प्राय 5,700 बुथ मानखा करो जों नायनायखे बेवदान बेले गोबां 22,000 23,000 जों अरो जिति खाबे बुथा गमथ साराथान का अपोजिशन जा कसकरि हिलमानो जों कम हाय वोटिंग तो कासे कुइसो हाय करेफान बाक्स वोटिं खायो कम रमबागनो किसुमिसु बरक रक कारण आगेव रनाय रक बरक डिफेंड मानो गाउन बगम हाय किसान मिसान खाना अदरवाइज अरो विरोधी माने कुनफान करिनि जों अरो नुखा जेता गाउन बगै जों लुकुरकनो हामबाय रिवो चिनि ओ आमसिनि जत लुकुरकनो बरनि बुट न बरनि सेटिस्फाक्टरि माने बगै बरनि जे वांसुं माने तिरि माने बगै जे बुबाग्रानो जे आसावै जे हामजागै जे बुट दिखा तांनि हमले आं अकक मासा हमले जोंनो जतन सायमान चिनि थांनाय विधानसभायाव अ 17 गुलागाटी बाय जे 12 टाकार जला अरो जों बिरात मार्जिन जों जिति जाक जेहेतु गमन प्रतिफल मुखते जों मुखखाटा गाउन बगै अरो जों बारबार मासाव चिनि अ जम्बुजगा सब डिविजन जे कानि जे काउंटिंग मन अरो विरोधी बहुते कुन करे जे अरो तिप्रामथा प्लस बीजेपी हेके बीजेपी अलायंस तिप्रामथा अबनो तिनि जति गोबां मार्जिन जिति जाक कमसुं मुख आमसानि लुकुरावनो पंगसां तंना बागै ताम कक खसाना मुसुं सानो बेले हामबाय एक्चुअली जों तो आगिन साजा चिनि अरो आगे उनुखना थांने विधानसभा उनुखना तिप्रामथा पाइमान या गलो जों अरो कुनो आमति वायलेंस चिनि अरो करे आर दाबो बहायनो चिनि अ जम्बु जिल्ला सब डिविजन जों वायलेंस जों विश्वास खाया कारण पाब्लिक स्पष्ट भावे जों बुट दिखा कारण बरं जतन बुसुं तिनि बुट बरिखा एवं रेजल्ट जे गण देवता जे राय रिमानि अबनो जों जतन माने मानानाय आर अरो कोनो वायलेंस ने कोनो चान्सेस करे कारण वायलेंस न जों आगिनि सिमिनो जों साइफाय चिन बोबाग्राबो साइफाय केव हार जिदमिन मानो बा अमनो जों कोनो बसकांगो अमनो एकटा संग्रामनि जों नाया कारण अब बरनि मुसुं मानि बरनो अनसकमनि गामनि बगै अर कोनो वायलेंस जों कक करे एवं आमसिं लुकुरक केबो वायलेंस खायनाय दिगे ताथांतो कारण अमा जदि वायलेंस जों थांखाय कारण सरकार तिनि दं खना करिङोमोन खना सरकार चेंज जोंमोन ग ट्रेडिशन जों कोन मतिफान जों आगेबो जों केबने एनकारेज खाया एवं आगामी दिनबो जों अमनो एनकारेज खायगला एरिया शांतिनो तंनायाव बां न पगलुता नादि एक्चुअली नरक साइमानो जे सेंट्रल गवर्नमेंट तिनि जों अर प्रायनो ताबो प्राय 1:30 बाजि दं बाय नुखा एक्जिट नरक नुखना मेन एक्जिट पुल नुखा बास तिनिनि जे रेजल्ट नुखा अर एनडीए सरकार गठन खाइ दङ जों नुखा हमने बगै जों तासिं साका जेता चिनि बसकांगो जे चिनि सेंट्रल बाय जे त्रिपाक्षिक चुक्ति मनि अब आं आसा खायो ताइ बिसिलियार गला अब चिन नासिकमो और त्रिपाक्षिक चुक्ति ना दाकि इम्प्लिमेंटेशन खानेन बगैनो चिनि बसकां नासिमो दं हामबाय